गिबियावनो जोंनि गोजौ सिन्थायाव थानाय आफा इसोरखौ हामबाय होनदों। नैथियाव हाबायाव आंजों लोगो लानाय साफ्रोमखौबो आंनि गोसो सिंनिफ्राय बे गस्पेल मेसेन्जार चेनेलनि जानानै अननाय सिबिनाय आरो खुलुमनायखौ जासिग्रोबाय। आसा खालामदों नोंथांमोना इसोरनि अननायजों मोजाङैनो दङ, आंबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ। दिनै आं नैबे प्रग्रामखौ मोनसे स्पिरिचुवेल मोनसे समाय हिसाबै आं साननानै लादों। बे समाव नोंथांमोनजों बेखौ आं शेयार खालामनो नागिरदों। दिनै बे प्रग्रामा जाहैबाय जोंहा सासे आदा चिरां बिटिनि अदालगुरिनिफ्राय बिथाङा मैया आंखौ कल खालामदोंमोन। बिथाङा माने गोबाव बोसोर इसोरनि खामानि मावनानैबो दिनैहाय बे इसोरनिफ्राय एंस्लदनानै दङ। बिथाङा 5 बोसोर गिर्जानि पालक मावदोंमोन, अब्लाबो दा बिनि बिबाननिफ्राय गुगानायजों लोगोसे बेनि जिबनाव दिनैहाय गोजोननायखौ शान्तिखौ बिथाङा मोननो हायाखै। बेनिखायनो बिथांनि थाखाय जों स्पेसियलि नैबे समखौ जों लागोन, बिथांनि थाखाय जों आरज खालामगोन। बिथांनि मुंखौ आं दाहाय नोंथांमोननो खोन्थागोन। बिथाङा गावनि बिसि दङ, बेनिफ्राय गावनि फिसाला सासे दङ, लोगोसे गावनि बिमा दं होननानै आंनो फोरमायहरदों। लोगोसे बिथांनिया सासे हाबा जानाय फिसाजो दङ। बे फिसाजोहा 6 बोसोरनि सासे हौवासा गथ' दं होननानै आंनो फोरमायहरदों। बिथांनि थाखाय आरज खालामनो थाखाय बिथाङा खावलायदों। बेनिखायनो जों दाहाय जोबनायाव बिथांनि थाखाय आरज खालामगोन। बिथांनि मुङानो जाहैबाय बिजेन मसाहारि। बिथांनि जिबनाव आं नुदों दा बिथाङा गोबांथार साननायजों बिथाङा बेंखन जानानै दङ। बबेथिं थांनो बिथाङा राहा मोनाखै। बेनिखायनो दिनैहाय बाइबेला मा बुंदों जों बेखौ जों सोलोंगोन ना। नोंथांनि जिबनावबो दिनै बेबायदि एंस्लददों नामा? बेबायदि फोथायनायनिफ्राय नोंथाङाबो फावसायदों नामा? जों बेखौ साननानै नायग्रोदो। नोंथाङा जुदि एंस्लददोंब्ला दिनैनि बे हाबाफारिया, दिनैनि बे प्रग्रामा नोंथांनि जिबनाव थारैनो बोर गोनां खालामगोन होननानै आं मिजिंथिदों। नोंथाङा जागायनायनिफ्राय जोबजासे नायदो, आंजों लोगो लादो। बेबायदिनो इसोरनि गाहाम बाथ्राखौ जों सावरायनायनि गेजेरजोंहाय जों रायलायनायनि गेजेरजों जों समाधान जानायखौ जों मोननो हागोन, आं बेखौ फोथायदों। आरजसिम थांनायनि सिगां जोङो मोननैसो बाइबेल सिरि नायो दिनैहाय बे समावहाय। जों नायगोन गिबियावनो जों जयेलनिफ्राय नायनि ना। जयेलनि 2:2 आरो 13 जों फरायनायनि सिगां जों बेखौ जों एसे मिथिनानै लानि। जयेला सोरमोन? जयेला सासे नाबिमोन। बेनि सोमोन्दै बाइबेलावहाय जोङो बारा खौरां मोननाय जाया ना। बे बबे समाव दंमोन बेनि रोखायै बेयावहाय जों नुनो मोना। नाथाय जों जेब्ला बाइबेलखौ नायोना, बे जानो हागौ पार्सियानि महाराजानि समाव फ्राय जिसु जोनोमनि 400 बा 500 मायथाइनि सिगाङाव नैबे बिजाबा नुजादोंमोन, बे जयेला ना। बेनिखायनो जेब्ला हादराव गिथाव गुमा गयंफोर, सुथुरफोर, सैथानफोर हाबफैनाय, गाग्लोबफैनाय, आरो बे समाव मा हादराव रानखांनानै संहार जानायनि बिसयै नैबेयावहाय जों नायब्ला नुनो मोनो बे बिजाबावहाय। बेनिखायनो जायफ्रानोखि फोरबोनि नियमफोरनि हेंथायै थांदोंमोन, बिथांमोनखौ साजाय होनायनि सिनफोरखौ जों नैबे जयेल बिजाबाव नुनो मोनो। बेनिखायनो जों बे समाव जों नायनि, जों जुदि इसोरनि बोसोन बायदि थाङाब्ला, बेनि आयेन बायदि मानियाब्ला, बेनि गेजेरजों इसोरा जोंनि सायाव माबायदि साजाय होनो हायो नैबे बाइबेल सिरियाव जों मोननो हागोन। बेनिखायनो जों दा समाव बाइबेल नायनि ना। जयेलनि लिरनाय 2:12 आरो 13 जों फरायनि दे। आं दहायनो बुंदों जायफ्रानोखि फोथायनायनिफ्राय बा इसोरखौ मोननायनिफ्राय एंस्लदनानै दङ बिथांमोननि थाखाय नैबे बाइबेल सिरिया ना। बेयाव लिरदों मा? आन्थाय फोरबोआ होनबाय दाबो खाबु दं, नोंसोरनि गासै गोसोजों उपास खालामनाय, गाबनाय आरो दाहा जानायजों गिदिंनानै आंनियाव फैदो होनना बुंदों। जायफोरनोखि एंस्लदनानै दङ, फोरबोनिफ्राय गोजानाव दङ, बिथांमोनखौ फोरबोआ दाबो खावलायदों मा होननानै? आन्थाय फोरबोआ होनबाय दाबो खाबु दङ, नोंसोरनि गासै गोसोजों उपास खालामनानै, गाबनाय आरो दाहा जानायजों गिदिंनानै आंनियाव फैदो। फोरबोआ नोंथांखौ लिंहरदों, फैदो जोङो फोरबोनियाव, आरो नोंसोरो गावसोरनि खसाबफोरखौ बेसिया लाबानो गाव गावनि दाहाजों गोसो बायनायखौ दिन्थिदो। नोंथांमोना जेब्लानाखि इसोरखौ जिउनि बासायगिरि होननानै बाप्तिस्मा लाबाय, बै समनिफ्रायनो जोंनि गाननायफ्रा, जोंनि खसाबफ्रा फोरबोनि जाबाय। दिनैहाय जों एंस्लदनानै थांदोंब्लाबो जोंनि बे खसाबफ्रा गुगायाखै। बेनिखायनो बेखौ लानानै नोङो फोरबोनियाव गिदिंनानै फैदो होननानै बुंदों। फोरबोआ जोंखौ खावलायदों, लिंहरदों। बेनिफ्राय मा दङ? नोंसोरनि फोरबो इसोरनि थिङै फैफिनदो, मानोना बियो अनख' आरो माया गोनां। बाब मायसि मोजां बाइबेलनि राव। मानोना बियो अनख'
नोंथांखौ दिनै लिंहरदों अनख'खायसो आरो बे माया गोनां मावनो हाग्रा हायै जेबो गैया बेनिखायनो नोंखौ दिनै अननायजों लिंहरदों गोसो फाफिनदो आरो बेनि उनाव मा बुंदों बोराबनायाव लासै अननायाव उसिफावनाय बा बेबायदि बोराबनायाव लासै अननायाव उसिफावनाय जों मानसिफोरखौ साननानै नाय जोंना मा अननायाव लासै बोराबनायाव मा गोख्रै जोङो माबा मोनसे जायोब्ला एसेखौनो जोंनि खर'फ्रा मा सहायनो हाया जोङो रागा जोङो जोंनि बिमा बिफाखौ जोंनि गथ' गथायफोरखौ जों एसेयावनो जों रागा जोङो अननायावसो गोजानजों जोङो अनगोनदि अनादि ना होगोनदि होआदि जों जायोना नाथाय फोरबोआ बेबायदि नङा होनदों राग जोंनायाव ओरैबायदि लासै राग जोंना जोंखौ मा अननायजों बियो लिंहरग्रोबाय थायो बोजबनानै लाग्रोबाय थायो होनना बुंदों बेनिखायनो मा होनना बुंदों बेवहाय बोराबनायाव लासै अननायाव उजिफावनाय आरो नस्थ' खालामनायनिफ्राय मन फाफिनो जोङो जेब्ला रागा जों माबा मोनसे बिनि हेंथायै जों खामानि मावनो मोनब्लासो जों मानसि हिसाबै जोंनि जिबनाव गोजोननायखौ मोनो जोंनि देहायाव जोङो रंजानायखौ मोननो हायो जों खिथेर लानो हाब्लासो नाथाय फोरबोआ बेबायदि नङा होनदों जों फोरबोआ जोंनि सिगाङाव माबा मोनसे सानब्लाबो जों जेब्ला फोरबोनियाव गोसो गाबनायजों खेमा बिगोन अब्ला फोरबोआ नोंखौ अनखाङो होनना बुंदों जोंनि सायाव होनो लानाय साजायफोरखौ बियो बोखारनानै होयो होनना बुंदों बेनिखायनो जों अनलायग्राफोर जों फोरबोनियाव फैदो जों गोसो फाफिनदो बेबायदिनो फोरबोआ दिनैहाय अननायाव गोख्रै आरो बोराबनायाव लासैथार बेनिखायनो अनलायग्राफोर स्पेसियेलि आङो आदा जायनाखि बिथाङा दिनैहाय आरजनि स्पेसियेल खावलायनाय आं प्रग्राम लादों बिथांखौ आं खावलायदों दिनैहाय फोरबोआ नोंखौ एंस्लदनानै थांदोंब्लाबो दिनै अननायजों नोंखौ खावलायदों लिंहरदों गावनि आखाइजों फायखननानै नों दिनै खोनासंदो नोंथांनि गोसोखौ नोङो गोसो फाफिनदो आरो बेबायदिनो दिनै संसाराव गोबां एंस्लदनायफोर दङ बिथांमोननि थाखायबो नैबे मेसेजआ गोबांथार बोर गोनां जागोन बेनिफ्राय जोङो बाइबेल सिरिनाय नै बालाब 20 आरो 26 जों जेब्ला फरायगोन ना बेयाव मा लिरदों नोंनि फोरबो आरो बासायगिरि जिसु ख्रिस्टखौ मिथिनानै सोरबाया संसारनि मुगैजाथाव आखल आखुनिफ्राय बारग'नानैबो मावहैफिनोब्ला बिसोरो बेफोरजों फेजेन जायो होनना बुंदों सोरबाया इसोरखौ जिसुखौ दिनैहाय बाप्तिस्मा लानानै नाजावनायनि गेजेरजों बिनि गासै गाज्रिफ्रा गोजान जालांबाय नाथाय बेखौ गोजान जानायनि उनावबो बियो जुदि बेखौनो खनथुमनानै लाफिनोब्ला बियो बे संसारनि आखुफोरजों बियो फेजेन जाबाय होननानै बाइबेलाव जोंखौ बुंदोंना इसोरा जोंखौ बुंदों बेनिखायनो आरो बे मानसिफ्रा सिगांनिख्रुइ जोबनायनियाव गाज्रिसिन जायो सिगां जेरैमोन बेनिख्रुइ बे फेजेन जायोब्ला बेनि जिउआ आरोबाव गाज्रिसिन जायो होननानै जोंखौ बाइबेला बुंदों बेनिफ्राय मा होनो फोरबो जिसुनि धोरोमनि लामाखौ मिथिनानैबो सिफायोब्ला नाथाय बे धोरोमनि लामाखौ मिथियैयानो साबसिन जागौमोन होननानै जोंखौ बाइबेला बुंदों अब्ला नोंथाङा साननानै नायदो नोंथाङा दिनै मिथिनानैबो जुदि धोरोमनि आयेनखौ धोरोमनि नेमखौ नों सिफायोब्ला नों मिथियैयानो साबसिन मोनगोन अनलायग्राफोर बिदा फंबायफोर आंनो जों नोंसोरखौ खावलायदों इसोरनियाव फैदो गोसो गाबफिनदो जों एंस्लदनानै दङ अब्लाबो जोंखौ जिसुआ फोरबो दिनै लिंहरदों आखाइ फोलावदों आखाइ खबजबदों नोंथांनि गोसोनि दराव थक थक सौदों जों दिनै गोसोनि दरखौ खेवनानै हो बेनिखायनो बे समाव आङो स्पेसियेलि बिगियान आदाखौ आङो खावलायदों नों दिनैहाय इसोरनिफ्राय जेसेबांनाखि नों गोजानाव खारखोमानो सेस्था खालामदों ना मानो इसोरा नोंखौ दिनै नागाराखै नों इसोरनि अननायखौ दिनै मोनबाय इसोरनि अननायखौ नों दिनै सिनायबाय नों जुदि बिनिफ्राय आरोबाव गोजानाव थाङोब्ला इसोरा जुदि नोंनि सायाव रागा जोंनांगौब्ला नों बेखौ साननानै लादो नोंनि जिउआव नोंनि नखराव नों सहायनो हायि साजायखौ मोनगोन अब्ला जों दिनै साननानै नाय इसोरा दाबो नोंखौ लिंहरदों गोसो फाफिननो होदों नोङो संसारनि साननायजों दिनैहाय गोबांथार उगुल थुगुल जादों नोंनि जिबनाव दिनै गोजोननायखौ नुवाखै फोरबोआ मोनथिगौ नाथाय नों जि हास्थायदों बिनिख्रुइ बांसिनखौ होनो नोंनो इसोरा नेनानै दं नोंनो बे समखौ इसोरा नोंनि नेनानै दं इसोरा बाइबेलाव बुंनाय बायदिना उपदेशगिरि 3:2 जों जेब्ला नायब्ला नुयोना
संसाराव जानाय गासै घटनामानियानो इसोरनि फसंखानाय सम बायदिसो जायो बेनिखायनो नोंथांनि जिबनाव बे समाव दा उगुल थुगुल उसु-खुथु जानाय गासैबो बे इसोरनि फसंखानाय सम बेनिफ्राय बारग'नायनि समा नोंथांनियाव गोबाव गैलिया नोङो गोजोननायखौ मोनसिगोन नोङो रंजानायखौ मोनसिगोन नोंनि जिउआव सान्थिखौ मोनसिगोन बेनिखायनो दान्दिसे नेथ'दो नोंनि बिनायनिख्रुइ इसोरा नोंनो बांसिनखौ होनो लुबैदों बांसिनखौ होनो लुबैदों जोबनायाव जों मोनसेल' बाइबेल सिरि फरायनि अननानै नोंथांमोना आरोबाव गोसो होनानै खोनासं जों दिनैहाय नायबावगोन हुदा बिजाबनि 5 बालाब 8निफ्राय जों 10सिम फरायगोन बेवहाय मसेनि आयेननि बाथ्रा जों बेयाव लिरनायखौ नुनो मोनो जिसुनि आयेनखौ मसेनि गेजेरजों बेबायदि नुजाहोदोंना इजराइलफोरनि थाखायहाय नैबेयावहाय मसेया गावनि आयेनफोरखौ फोरबोनि आयेनफोरखौ बेयाव फोरमायथिनायखौ जों नुदोंना बेयाव बेबायदि बुंदों मानोना आं फोरबो नोंसोरनि इसोरा जेंना जुजिनायखौ सैनो हायि इसोर जाया आंखौ निन्दियो बिसोरखौ आरो बिसोरनि जोलैफोरखौ आङो 3-4 फिरिसिम साजाय होयो आयौ साननानै नायदों मा होनना बुंदों मानोना आंबो फोरबो नोंसोरनि इसोरा जेंना जुजिनायखौ सैनो हायि इसोर जों जुदि इसोरनि फोरबोनि जेंना गसङोब्ला बेखौ सैनो हाया फोरबोआ आरो बे जेब्ला सैनो हाया जायो बे जेब्ला जोंनि सायाव रागा जोङो बोराबो अब्ला मा होनना बुंदों जाया आंखौ निन्दियो बिसोरखौ आरो बिसोरनि जोलैफोरखौ आङो 3-4 फिरिसिम साजाय होयो फिरि 3 आरो 4सिम बियो फोरबोआ साजाय होयो होनना बुंदों जों इसोरनि आयेननि बारगा जों जुदि खामानि मावोब्ला आरो जिसिरियाव जों नायब्ला नुयो आन्थाय जाया आंखौ अनो आरो आयेनफोरखौ फालियो बिसोरखौ आङो 1000 फिरिसिम अनो मा एसे गिदिर इसोरनि राव 1000 फिरिसिम अनग्रा नों बहाबा मोनगोन नामा जोंनि जिउ मोनसेयावनो दिनै मोजाङै अनग्रा नोंखौ जोथोन लाग्रा जों मोननो हाया नाथाय फोरबोआ होनदों आन्थाय जाया आंखौ अनो फोरबोखौ जाया अनो फोरबोनि आयेनफोरखौ जाया मानियो आरो आंनि आयेनफोरखौ जायानाखि फालियो बिसोरखौ आङो 1000 फिरिसिम अनो 1000 फिरिसिम नोंनि जुग गोजोननाय आरो सान्थिजों नोंथांनि न'खराव नोंनि जिउआव फोरबोआ बासा लागोन बेनिखायनो जों दिनैहाय अनलायग्राफोर फोरबोनियाव फैदो जों जुदि फोरबोनिफ्राय गोजानाव एंस्लदनानै दंब्ला जों फोरबोनि अननायाव फैदो फोरबोनि गांखंआव जों बोजबजादो फोरबोनि लिंनायखौ खोनासंदो मानोना जों दहाय बाइबेल सिरियाव फरायदों फोरबोआ जेब्ला रागा जोंगोन बिनि फिरि 3 फिरि 4खौ फोरबोआ साजाय होगोन होनना बुंदों साजाय होगोन बेनिखायनो बे साजायनिफ्राय बारग'नायनि राहाया बेनोल' जों जुदि एंस्लददोंब्ला नोंनि जिउआव नों गोजोननायखौ मोनाखैब्ला फोरबोनि लिंनायाव नों खोनासंदो फोरबोनि गाबज्रिनायाव नों फैदो नोंनि जिउआव थारैनो गोजोननाय मोनगोन रंजानाय मोनगोन गोबांथार आशीर्बादखौ मोननो हागोन आं बेखौ मिजिंथिदों नोंथांनि न'खराव नोंथांनि जिउआव नोंथांनि गासै खामानिफोराव दिनै फोरबोआ खामानि मावगोन थारैनो नोंहा दिनै जिबनाव फोरबोआ दिनै खोथा बुंदों नोंनि गोसोआव नोंखौ दिनैहाय फोरबोआ लिंदों गाबज्रिदों नोंनि गोसोआव दिनैहाय गाबदों आं मोनदांदों फोरबोआ नोंखौ अनदोंखाय नोंनि बे गोसोआव दिनैहाय बेखिनिखौ नोङो हमदांनो हादों गाबनायजों नङा इसोरनियाव नोंखौ बुंखादों दहायनो नोंनि गोसो गाबनायजों नोंनि गोसो फाफिननायजों फोरबोनियाव फैदो नों इसोरनो गथायदो नोंनि गासै दाय फाव गोरोन्थिफोरखौ दिनै फोरबोआ निमाहा खालामबाय खेमा होबाय नोंनि गाबनायखौ इसोरा दिनै खोनासंदों थारैनो इसोरा नोंखौ अनबाय नोंथांनि न'खराव नोंथांनि जिखिनि खामानियानो जाया मानो इसोरा नोंजों लोगोसे थागोन दानिफ्राय नोंनि जिउनि जोबनाय समसिम इसोरा नोंखौ माब्लाबाबो नागारनाय नङा नाथाय नोंखौ इसोरा दिनैहाय सानफ्रोमबोनि समावहाय नोंखौहाय गाबज्रिनायखौ लुबैदों सोरांनायनि समाव उन्दुनायनि समाव गासै समाव नों इसोरजों लोगोसे थाफा नोंथांनि खामानिफोरनि थाखाय नोंथांनि खामानि मावनायनि सिगां इसोरनो नों गथायाव बेखौ नोंथांखौ मिजिंथिदों थारैनो इसोरा नोंजों लोगोसे थागोन आरो जायफ्रानोखि दिनैहाय बेखौ नायबाय बिथांमोननि जिबनावबो दिनै इसोरा जोबनो गैया आशीर्बादखौ होगोन आं बेखौ मिजिंथिबाय आं गुसुङै आरज खालामनि जोंनि गोजौसिनथाराव थानाय सोरगिनि गोथां आरो गोथार अनखर बिफा सोरनि गोदान बे समाव हामबाय दिनैनि गिदिर अननायनि गेजेरजों बे मोजां समखौ मोनबाय फोरबो गोदान बे समाव स्पेसियेल हाबाफारि जों लादोंमोन फोरबोफा जि आदा बिजेन मुसाहारि बिथांनि जिबननि थाखाय नों बिफाया बेनि गोसोनि दरखौ दिनैहाय सौदों
नोंनि गोसोनि दरनि सौनायखौ बियो खोनासंबाय बेनि गासै दाय पाप गोरोन्थिफोरखौ नोंनिफ्राय क्षमा खालामबाय बेनि गोसोनि गाबनायखौ नोंनिफ्राय खोनासंबाय बेनि थाखाय हामबाय होनदों बिथांनि जिबनाव दानिफ्रायनो जोबनायनि गोजोननाय आरो सान्थिखौ होबाय बेनि थाखाय हामबाय होननाय नोंनि गोथार जिउजों बेखौ दांनायनि थाखाय आरो जायफोरानोखि दिनैहाय फोरबाबा बे प्रग्रामखौ नायगासिनो दं बिथांमोननि जिबनावबो नोंनि जोबनो गैयै आशीर्बाद आरो अननायखौ दोनफ्लायगोन बिथांमोननि गासै खामानिफोराव थानानै हेफाजाब खालामगोन बेखौ आसा आरो भरसा खालामदों फोरबाबा दानि फिसाव गथायबोदों बे आदानि नखरनि गासैखौबो नोंनो गथायदों नोंनिफ्राय गासैखौबो नोंनि गोथार जिउनि गेजेरजों नोंनि आशीर्बादनि गेजेरजों बेंनानै लादों बिथांनि गासै धोन सम्पतिखौ नोंनिफ्राय मिथिगौ गासैबो नोंनि सोरजिनि नोंनि आशीर्बादनि जागोन बेबायदि आसा आरो भरसा बिथांनि नखर बिथांनि गासै खामानि गासै हाबाफारिखौ नोंफोरनो गथायनानै गुसुं आरो सासे बासाया ख्रिस्ट'फोर जिसुनिफ्राय आमेन आं आसा खालामदों थारैनो नों आदाया आरो लोगोसे जायफोर बिथांमोना बे भिडिअखौ नायगासिनो दङ थारैनो इसोरनि आशीर्बादखौ मोनदांदों नोंथांमोननि जिबनाव इसोरा खोथा बुंदों आं बेखौ फोथायदों आरो दानि समाव आङो नोंथांमोनखौ खावलायदों नोंथांमोननि गोसोआव माबायदि मोनखो बे भिडिअखौ नायखांनायनि उनावहाय बेखौ आं नोंथांमोननो आंनि बे कमेन्ट बक्सआव होनानै आं फोरमायनो थाखाय आं खावलायदों आरो नोंथांमोना बे भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला नोंथांनि लाइक होनायखौ आं बेयाव खावलायदों नोंथांमोननि लाइक आरो कमेन्टनि गेजेरजों आं बेबायदिनो आरोबाव इसोरनि महिमानि थाखाय भिडिअफोर खालामबावनो आङो थुलुंगा मोनगोन आं बेखौ फोथायदों आरो लोगोसे नोंथांमोनखौ बेखिनियाव खावलायदों नोंथांमोना बेबायदिनो सोरबाफोर आरजनि खावलायनायफोर माबा मोनसे मिथिहोनो दङब्ला इसोरनि महिमानि थाखाय आंनो बे होनाय स्क्रिनाव होनाय वाट्सएप नाम्बाराव नोंथांमोना हरनो हागोन कल खालामनो हागोन मेसेज खालामनो हागोन नोंथांमोननि थाखाय आं बे नाम्बारखौ हगारनानै होबाय आरो बे समाव आं नोंथांमोनखौ खावलायबोदों बे चेनेलखौ जायफोर बिथांमोना नायदोंल' साबस्क्राइब खालामाखै अननानै साबस्क्राइब खालामदो नोंथांमोननि नखरनि नोंथांमोननि लोगोफोरनो बेखौहाय शेयार खालामो जाहाथे इसोरनि अननायखौ नोंल' नङा आंल' नङा बयबो मोननो हायो जिउआव गोजोननायखौ नखराव रंजानायखौ जों साफ्रोमबो मोननो हायो बेखौनो मिजिंथिबाय इयुन समाव आरोबाव बेबायदिनो इसोरनि गाहाम बाथ्राजों लोगोसे नोंथांमोननि बेबायदि आरज खावलायनायजों लोगोसे नोंथांमोननि टेस्टिमनिजों लोगोसे बेबायदिनो आं नुजाबावगोन मोजां देहा मोजां गोसो मोजां नखर मोजां जिबन नोंथांमोनखौ आं हास्थायबाय इसोरा नोंथांजों आरो आंजों लोगोसे थाथों नोंथांमोननि थाखायबो आं आरज खालामगोन आंनि थाखायबो नोंथांमोना आरज खालामफ्लायबाय थागोन होननानै आं बेखौ मिजिंथिबाय दानो बे समाव दिनैनि हाबाफारिखौ बेखिनियावनो दोनथ'बाय गोजोनथोंसै